जाया होननाय जेबो जिनिस गैया खिन्थु जायाबालानो थाहोनोबो हायो थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'जों जायफोर गोहो खुंथायाव दंमोन एक्स एनडिपिनि बेनारखौ लानानै गबिन्द फेरेंगा एक्स एनडिपिफोरनि थाखाय मा मावखो दिनैनि समाव हाग्रामा महिलारि सारा एक्स बिएलटिफोरनि थाखाय जारिमिनाव खामानि मावलांगोन भिडिअनि फुटेजाव खोनासंलां आरो लोगोसे जों खोनादों सोरबा एक्स बिएलटिल' नङा गावजों गाव सोरनिबा लिस्टखौ गालांनाया एक्स एनडिपिनि गेजेरावबो सोरनिखौबा लांदों सोरनिखौबा हैदों हाग्रामा महिलारि सारनो जाहाथे हाग्रामा महिलारि सारा थन्न गावनि बिदा फंबाय होननानै जाहाथे माखासे खामानिफोरखौ नायलाङो बे बिएलटिआ बिराद जारिमिनारि बर' समाजाव आसामावनो एक्स एनडिपिफोरखौ सोर हेफाजाब मदद होगोन हाग्रामा महिलारि सारा एक्स बिएलटिफोरखौ जेरैबायदि हेफाजाब मदद होनो थाखाय अराय सम मावलांबाय थागोन होननानै फोरमायदों आरो जोबोद बाख्नायथाव दिनै हाग्रामा महिलारि सारा एक्स बिएलटिफोरनि थाखाय खामानि मावदों बे जोबोद बाख्नायथाव नाथाय एक्स एनडिपिफोरनि खामानिखौ सोर मावगोन एक्स एनडिपिफोरा गावजों गाव सोरनिबा लिस्टखौ गालांदों सोरनिबा लिस्टखौ हैदों हाग्रामा महिलारि सारनो जाहाथे समानै सोरनिखौबा गालांनाय सोरनिखौबा हैनाय जाहाथे हाग्रामा महिलारि सारा नायबिजिरो आङो दिनै खोनादों एक्स बिएलटिनि माखासे सोद्रोमाफ्रा नाम थालांबावदों बेफोरथ' थालांनो नाङामोन बोरै थालांखो बेफोर मा बियो साननायफ्रा दाबो थिग नङा थारमाने बियो कंग्रेस खालामदोंमोन बियो बिजेपि खालामदोंमोन बिदि होननानैसो नागारलायाखै मानसियालाय बेखौ सोआलाय बे जोंनि उल्थासो बिदिसो जादों बायदि मोनदां माखासे एक्स बिएलटिफोर नामा डिड्रप थालांदों भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों लाजियाखै थांनाय 5 बोसोराव जायफोर प्रमद बर'जों दंमोन गबिन्द फेरेंगा जायफोर एक्स एनडिपिफोरनि बेनारखौ लानानै प्रमद बर'जों 5 बोसोराव गोहो खुंथायाव दंमोन बे समाव एक्स एनडिपिफोरनि थाखाय मा मावखो एक्स एनडिपिफोरनि रिटायार लानाय डिसार्ज लानाय गुलि नांजानाय जेल जानाय रावखौबो सिनायासै दिनैनि समाव एक्स एनडिपिफोरनि खामानिखौ सोर मावगोन जेरैबायदि हाग्रामा महिलारि सारा एक्स बिएलटिफोरनि थाखाय जोबोद बाख्नायथाव खामानि मावदों आरो मावलांबाय थागोन होननानै हाग्रामा महिलारि सारा बुंदों दिनैनि समाव एक्स एनडिपिफोरखौ सोर हेफाजाब मदद होगोन नाथाय जों खोनादों एक्स एनडिपिफोरनि गेजेरावबो लिस्टखौ जमा लानानै हाग्रामा महिलारि सारनो हैदों बा बिटिसि सेक्रेटारियाव हैदों सोरनिखौबा लांदों सोरनिखौबा गालांदों जों बेबायदि एक्स एनडिपिफोरनि गेजेरावबो खोनादों जेरै हाग्रामा महिलारि सारा बुंदों कंग्रेस बिजेपि एक्स एनडिपिफोरनि गेजेराव गावजों गाव गाज्रि मोनलायनानै राजनितिकनि बेलायाव गावजों गाव सोरनिखौबा लांदों सोरनिखौबा गालांदों सोरबा एक्स बिएलटिल' नङा एक्स एनडिपिफोरनि गेजेरावनो बेबायदि जों खोनादों हाग्रामा महिलारि सारनो बिटिसि सेक्रेटारिनि अफिसाव सोरनिखौबा लांदों सोरनिखौबा गालांदों सोरनिखौबा हैदों एक्स एनडिपिफोरनि लिस्टआ जों बेबायदि खोनादों दा बेबायदि नंगौबा बेसेबां दुखुनांथावना बिनि थाखायनो आं खावलायो जाहाथे हाग्रामा महिलारि सारा बयखौबो बै समनि सिनियर भलन्टियार आबसुनि सोमावसारनायाव जायफ्रा गुलि नांजानानै जायफ्रा जेल जानानै जायफ्रा बेमार जानानै न'आव मावनानै जोबोद खस्थ'यै सोलिनानै दं बेबायदि मानसिफोरनो माबा मोनसे हेफाजाब मदद होनो हायोबा जोबोद आसा आरो लोगोसे जायफोर बिएलटिनि सोमावसारनायाव रायजो राजाफ्रा खस्थ' मोन्दों एक्स एनडिपिफोरनि सोमावसारनायाव खस्थ' मोन्दों बयखौबो गावनिनो बिदा फंबाय होननानै जाहाथे हाग्रामा महिलारि सारा बयखौबो समानै नायलाङो मानो होनोबा जों खोनादों एक्स एनडिपिफोरनि गेजेरावबो सोरनिखौबा लांदों सोरनिखौबा गालांदों हाग्रामा महिलारि सारनि आखायाव हैदों बिटिसि सेक्रेटारिनि सोरबा गेदेरमा दैदेनगिरिनि आखायाव हैदों जों बेबायदि खोनादों बेफोरबायदि जुदि खोथाया जुदि नंगौबा बे जोबोद दुखुनांथावना जेरैबायदि एक्स बिएलटिफोरनि खामानिखौ हाग्रामा महिलारि सारा मावलांबाय थागोन जाहाथे एक्स एनडिपिफोरनि खामानिखौबो हाग्रामा महिलारि सारा गावनि बिदा फंबाय साननानै जाहाथे हेफाजाब मदद खालामगोन होननानै आसा खालामो नाथाय थांनाय प्रमद बर'नि समाव ओरैबायदि होगोन बेबायदि हेफाजाब होगोन होननानै बुङैनो 5 बोसोराव सोरबा भलन्टियार आबसुनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा आसा खालामनानै रावबो जेबोखौनो मोनासै जायफोर लेखा गोरों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव बाहागो लानाय आसा खालामनानैनो जेबोखौनो मोनासै सोरबा एक्स बिएलटि सोरबा एक्स एनडिपिखौथ' दोनथ'दो रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन प्रमद बर'नि उमुक होगोन थेन होगोन ओरैबायदि होगोन बेबायदि बुङैनो दिनैसिम जेबो गैया बेनि थाखायनो हाग्रामा महिलारि सारा जाहाथे बै समनि मोनफ्रोमबो सोमावसारनायाव बाहागो लानाय सोरबा
गुलि नांजानाय सोरबा जेल जानाय बेबायदि जाहाथे जायफोर मावनानै जानो हायै मानसिफोरखौ जाहाथे एसेबाबो हेफाजाब मदद होनो हायो गावनि फान्डनिफ्राय बेखौ आं आसा खालामो। भिडिअनि फुटेजखौ एसे नायलांदो। सम लानानै जोङो रायलायनो रोंनांगोन, सम लानानै जोङो आदाय खालामलांनो रोंनांगोन, अब्लानो गासिबो जाजोबो। जाया होननाय जेबो जिनिस गैया, खिन्थु जायाबालानो थाहोनोबो हायो। बेखौनो होनदों आं, राजनिति पलिटिकेल नेगसिएसननि सायाव गासिबो सोनारगोन। नों मोजांब्ला थिगैनो थागोन, नोंनि साननाया जुदि माबानो मेन्टेलिटि नंखाबा नों जेबो खालामनो हाया। साननायफ्रा गोथार जानांगौ, उद्देश्यफ्रा गोथार जानांगौ। नों जेरै बुंदों खामानिखौ बेबायदि मावनो नोंहा जुदि गोसो दंथारोबा नों मावनो हागोन। सायावल' खोथाखौ बुंनानै नोंनि गोसोआ जुदि सिङाव थिग नङाबा नों जेबो खालामनो हाया। उद्देश्यफ्रा थिगब्ला गासिबो हाजोबो। मिथिबाय? ओमफ्राय जेनेबा आङो दिनै खोनादों एक्स बेल्टनि माखासे सोद्रोमाफ्रा नाम थालांबावदों। बेफोरथ' थालांनो नाङामोन। बोरै थालांखो? बेफोर मा बियो? साननायफ्रा दाबो थिग नङा। थारमाने बियो कंग्रेस खालामदोंमोन, बियो बिजेपि खालामदोंमोन, बिदि होननानैसो नागारलायाखै मानसियालाय। बेखौ सोआलाय, बे जोंनि उल्थासो। बिदिसो जादों बायदि मोनदां। माखासे एक्स बेल्टिफोर नामा द्रप थालांदों, नामा द्रप थालांदों, दिनै गासैबो फैजोबाखै। फुरा राजनितिथार। बिदिजों मा खामानि मावनो हादों नोंसोरलाय? एथ' थौले। राजनिति आलादा जिनिस, बे आलादा जिनिस। मिथिबाय? बिनि सायाव राजनिति दा खालाम। बे बिएलटिआ बिराद जारिमिनारि बर' समाजाव, आसामावनो, भारतबर्षआवनो बेबायदि सुक्ति दिनैसिमबो भारतआव खालामनो हायाखै। जे जिनिसा जाया, 6 शेड्युल होननाया खालि हाजो पाहार हिल्सनि थाखायल'मोन। बेखौनो आसाम सरकार आरो भारत सरकारा दायित्व लानानै एमेन्डमेन्ट खालामनानै प्लेनावबो बाहायदों। प्लेनावबो जानो हायो होननानै एमेन्डमेन्ट खालामदों। मिथिबाय? आरो जेनेबा सुक्तिसिमथ' माखासे गोबां जोहोलावजोफोर थैलांबाय। सुक्तिनि उनाव दिनैसिम जायफोर थैनानै थांदों बिएलटिफोर, बिसोरनि नामावबो आङो मोनसे मेमरियेल पार्क बानायनानै दोननो होनदों। मा होनो? जारिमिन दङ बिएलटिआ। साफा सोद्रोमाहा मोनसे जारिमिन दङ। बेखौ जों बावनो हाया आरो बावनानै थांनो नाङा। नंगौ, सुक्तिनि सिगाङाव थैयाखै। सुक्तिनि सिगाङाव थैनायाथ' जारिमिन जानानै थालांबाय, मोनसे मार्टियार्स हिसाबै थालांबाय। सुक्तिनि उनाव गोबां एक्स बेल्टिफ्रा थैनानै थांदों दिनैसिम। दा बिसोरनि मुङाबो जाहाथे जारिमिनाव थालाङो, जों बावनो नाङा। बे हिसाबै आङो एक्स बेल्टि मेमरियेल पार्क होननानै मोनसे बानायनो नागिरदों। आरो आङो इतिमধ্যे हाबो लाखाबाय। बेनि नामाव 10 कौटि फैसाबो आङो थिग खालामनानै दोनखाबाय। बे एखे जिनिस। मिथिबाय? मोनसे खोथाखौ लाबोखानांगौ। बेहाय राजनिति दा खालाम।